जानानै ज्योतिरेन्द्र ब्रह्मनि जोंनि बे दतमा समष्टिनि सायाव फंनैसो मा बुंगोन आब'आ? दा रायजो राजाया बयबो आसा खालामबाय हिसाबै जोङो जोमै औवारिखौनो आसा खालामबाय जोंनि केन्डिडेट हिसाबै दतमा समष्टियाव। ज्योतिरेन्द्र ब्रह्मखौ गमामायै टिकेट मोनोब्ला देरहासारनायनि सायाव आब'आ माबा बुंगोन नामा? देरहासारोबा रायजो राजाखौ बयखौबो नायनांगोन सारा, अब्लासो बयबो मोजांखौ मोनगोन। दा नों आब'आलाय मा सानो बिथांखौ टिकेट मोनोब्ला देरहानायखौ माबादि नोंनि साननायाव बेसेबां पारसेन्ट देरहासारगोन खाथां साननो हायो? दाथ' नायनानै देरहासारगोन बायदिखौनो सानदों। देरहासारोबा नायनांगोन रायजो राजाखौ। थैंक यू। PCDR और UPPL बोली আপনালোকে কি গম পায়? ভালোই আছে। अच्छा। आज और हम लोग ज्योतिरेन्द्र ब्रह्मन को चाहते हैं यहाँ पर रहे। अच्छा है, सब कुछ ठीक है, अच्छा लगता है। थैंक यू वेरी मच। पहले तो UPPL अभी तो UPPL हो गया, पहले तो PCDR था। PCDR का अमल में हमारा ज्योतिरेन्द्र ब्रह्म ने एक MCLA हो चुका है। अभी तो नया आने वाला इलेक्शन में जरूर UPPL से सर ने एक कैंडिडेट होके टिकट जरूर मिलेगा। आप क्या बोलेगा टिकट के बारे में? उन्हीं को मिलना चाहिए। बहुत धन्यवाद। उतुं खबर आबो पेनिम खबर मानलावो शिलं नोंनि बादिब्ला ज्योतिरेन्द्र ब्रह्मखौ नैबे दतमा समष्टियाव टिकेट मोनजानो लुबैयोना लुबैया? लुबैयो। थैंक यू। दा बयबो बुंदों दतमा समष्टियाव गोजाम पुराना एक्सपिरियेन्स हल्डार UPPL नि जाय सदस्य टिकेट मोननो गोनां बियो सार ज्योतिरेन्द्र ब्रह्मआनो जाथारनांगौ होनदों। सोरखौबा मोननो लुबैदों। नोंनिबा ज्योतिरेन्द्र ब्रह्मखौ माबादि सिनायो? नुफेरबाय? मोजाङै सिनायो। थैंक यू। दे বাইদেউ সকল আপোনালোকে জ্যোতিৰেন্দ্ৰৰ বিষয়ে কিবা এটা ক'ব নেকি? দেখো আচ্ছা गेजेरनिफ्राय अन्नानै दिनै बे सुबुं गोमा UPPL नि दिनै सुबुं गोमा मोनसे रेली जानो थांगासिनो दं क'क्राझाराव। আপোনালোকে ক'ব क'क्राझाराव আজি যে UPPL এটা ৰেলী হ'ব আমাৰ ৰামপুৰ বিলৰ পৰা UPPL দলৰ পৰা ज्योतिरेन्द्र ब्रह्मক আপুনি কি বুলি ক'বচোন? কাম ভাল কৰিলে ভালে আর কি। আচ্ছা, থ্যাংক ইউ।